थास' बिबार नामायनो लagi ini blogan जाबाय थास' बिबार नागिरनाय माबोरै बेसां माबायदि थास' बिबार खायो जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय आंजों दा सोर दङ दा जोंहा नै माइनाव दोङो आरो न' खाथि खाथिनि नै बैसोमुथि दोङो आरो बनसुमि ओमफ्राय आदै दोङो दा गासै आंनो साब्रै दोङो ओमफ्राय मुस्लिम बा गोरिया गामि जेराव थांनायखाय आङो बिसोरजों लोगोआव थांफानो नागिरबाय दायो दा बिथांमोना थास' बिबार खानाया मोनसे बर' हारिनि एंगार हायै मोनसे बाहागो दा बे हिसाबै बिथांमोना बर' हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय बिथांमोना थास' बिबार नागिरनो थांगासिनो दङ दायो लामा सेरावहा थास' बिबार बारनैसो नुबाय दायो खाबाय बिसोरो गारिनिफ्राय ओंखारनानै दा थास' बिबारा मा नादो गोथाव जायो ना अमा बेदरदो गोथाव जायो कमेन्टआवहा खोन्थाहरदो दा बिसोरो गासिबो जमा खाबाय न'आवहा रानहैसिगोन बिसोरो नै मनायाव सोबाय साब्रैयाबो थास' बिबार मोनामजोब्बाय मानसिफ्रा दा बिसोरो थास' बिबार नागिरगासिनो दोङो नागिरबाबो मोनाखै गोरिया गामि मानसिफ्राल' थास' बिबार मोनामजोब्बाय थास'ल' दङ दंफांखौल' नायनानै दा थाबाय दा थास' बिबारानो गैया दा मनासेल' मोनबाय नै थास' बिबार खाग्राफ्रा मोखांल' नायलायबाय थाबाय आरोना थास' बिबार गैया बिसोरो थास'नि बागानाव मोनफैबाय जा थास' बारियाव सफैखाबाय बारि खाबाबो खाग'नो हायाखै बारि बिसोरो नै 10 बिगासो खागोन थास' गोजा दा थास' बिबारखौ बिसोरो बस्ता खासिगोन आंबो थास'खौ खानानै होनो नागिरबाय बिसोरनो थास'खौ बेलथायजोब्बाय नै बिसोरो ओइ उनाव नो लांफैदो नैबेथिं हा बैसोमुथि दोङो अपोजिटनि हिनजाव नैबे नै आइया माइनावा थास' बिबार खादो जा मोजां खाखायदो उल्थां फाल्थां नागिरजोब्बाय मुस्लिमफोरा नै बोरै हाखो एसेबो दलर दिना बोथोर लाना बोथोर बिसोरो आबाद मावनायावहा जोबोद गोरों जोंनि बर'फोरनि हाया ओरैनो गोलैसोनानै थायो नाथाय मुस्लिम बा बांगाल बा गोरियाफोरनि हाया दसे समबो जिरनानै थाया दा बेवहाय थास' गायबाय थास'खौ फानखांनाय लोगो लोगोनो बिसोरो बान्दा कबि फुल कबि बिदि आबाद मावगोन आरोना ओमफ्राय जोंनि बर'फोरा हाखौ ओरैनो दोननानै दिल्ली मुम्बाइ कलकाता बेफोरावहा गुबुननियावहा मा खालामो खामानि मावनो थाहैयो आरोना नाथाय बिसोरो गाव गावनि हायावनो गोबां आबाद मावनानै प्रडाक्ट बा फसल दिहुननानै बिथांमोना लाख कौटि खामायदो खायफाबा ट्रेक्टर लादो खायफाबा मोजां न' बां लुदो आरो बिदिनो बिथांमोना गावनि हायावनो आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंनानै थानो हादो आरोना ओमफ्राय जोंनिया बर'फोरनिया मा हाखौ ओरैनो दोनबाय मावनोबो रोंला आदब खायदाबो गैला सिजन बा बोथोरनि आबादबो मावनो रोंला अलसिया नालाय जोंनि बर'फोरा बेवखायनो ओरैनो इजि मोननायखौ नागिरो आरोना बिसोरो दखरसे हायावनो 5 बिगा 6 बिगा हायावनो खनसे मौसुम मोनसे मावनायावनो 5 लाख 6 लाख 2.5 लाख बेबायदि फैसा खामायो आरोना बेसेबां बुरजा मोनखो थास' खाग्राया बोरै थास' सिं नागिरनानै बोरै मोनदो बे गरम ना नोंलाय जानो खादों ना फाननो खादोंलै जानायसो नै बे बोरै कुलु हाबलाङो थास सिङाव गोमाहैबायानो दं पनसमिया नैबेथिं नै खावब्ला ओंखारफैलायबाय आरो बोरैहाय बिथिं ओंखारफैबाय नै थास बिबार नागिरनाया बिराद खस्थ' नागिरनाङो
थास' सिं सिं जानायावसो गोथाव हौवाफोरा दा सोलास्लिब जागोन हिनजावफोर नागिरनाय एसां खस्थ'खौ बुजिया रायबावगोनसो दा एसे लेट जाबावो ओंखाम संनाया एसे लेट जाबावो हिनजावफ्रा जोबोद खस्थ' खालामो नै बोरैहाय नागिरनांगौ जादों बेयो पनसुमि आरो सिबिश्री दैमारि ओमफ्राय नैबेयो जाबाय माइनाव बै जाबाय माइनाव एसे बाहेरथिं ओंखारनानै बार जागारबाय साब्रैबो नै बोरैहाय नागिरदो नै जा हिरेन नादाया बांगाल गेजेरावहा हालेवफैदो ओमफ्राय नोंसोरो बांगालबारि गेजेरावहा थास' बिबार खाफायदो बे थास' बेदर ओरैहाय दावजोब्बाय आरोना थास' बागाननिफ्राय 5 बिगा न 5 बिगात माने 2.5 लाख दिसर न 50 টাকা বিঘা খরচা তো আপনার মানে কেমন গৈছিলে 1,80,000 5 বিঘাত আৰু এতিয়া 2.5 লাখ আইছে আৰু না হ'ব 1.5 লাখ না 1.5 লাখ নহয় অলপ नै बिसोर सोंग्रा आरोना बेसेबां खरसा बेसेबां लाब जादों होननानै जोंहा हिरेन्दा हालेवनाय सेर गथ'फोरा नै बोरै BPF आरो कंग्रेसनि फ्लेग बा फिरफिला लानानै बोरैहाय गथ'फोरा गेलेथिंदों हिरेन्दाया बादा होदों मानो होनब्ला गावखौ कंग्रेसनि मानसि होननानै साननानै गिदों बिथाङा बेवहायनो गथ'फोरखौ होखारगासिनो आरोना गथ'फोराबो खारथ्रा गेलेबाय थायो आरोना नै दा थास' बिबार नागिरखांनानै माबा खुथ्रा खादो जा पनसुमि आब'आ बुजायनो आरो बैथिं सासेया नै मा खालामहैदों दाय बारियावहा अपोजिटनि हिनजावा नाय मा खाखोमादो बियो नै फान्थाव खावना लाखोमादो ओमफ्राय सासेया नै बिथिंगालै ओमफ्राय मा खालामदो खुथुवा खादो नै खावनायाबो गेसाव गोजान फान्थावाबो खायबाय बियो खावखांनानै नै खांफिनबाय बेरायनायनिबो बाथ्रा रायज्लायदो गुवाहाटि थांनायनिबो खिन्थु मैगं खादो खिन्थु गोसोआ गुवाहाटियाव दङ बेरायनाया दा गोसोआ बिरलांदो दा गुवाहाटियाव आङो बोसोराव खनसे थाङो नालाय बेरायनो दा बेयाव बेसेबां साब्रैबो थांफा नागिरदों आरो गुवाहाटि इउनिभारसिटियावहा एसेबांबा सालु बिसोरो इसेल' हायावनो बोथोर लाना बोथोर माबोरै आबाद मावो नै मोदोमफुलनि आबाद मावबाय ओमफ्राय नै बिथिंगालैहाय सां दंबावो बेंखावनो थांबाय पनसुमिया हाबैबाय नै बोरैहाय नै खायसिन आरोना बियो नै खाना खायबाय बियो गोरियाफ्रा गायनानै दोनदो मालिका दा जा पनसुमिया खावबाय आरोना थाइसे जानो लागि खावबाय नै आंखौ बुनो खिथिहरदो दा आंखौबो जानो खिथानांबा उनायसिन बियो दा नैबेथिं गालै नैबेथिं जाहा बैसोमुथि आदै ओमफ्राय नैबे आंनि हिन्जाव माबा खादो मैगं खादो खुथ्रानो गाबोन अमा बेदरदो खुथ्रा जागोननो अ सरि दै खुथ्रा नङा दै माबा थास' बिबारदो अमा बेदरदोसोनो नै बिथिं न'निबो मोनसे फन फैलायबाय नै थाइसे खानानै बिसोरो रानलायना जाबाय आरोना एसे टेस्टिं खालामबाय पनसुमि आब'आ बैसोमुथि हा गोजौ जागोन लकेल दाउदो बुथारना जाब्रा पनसुमि माद जागोन थास' बिबारा जेबो गैया मैथाखौ खैदो बैसोमुथि माद जागोन सा माद जागोन मैथाखौ खैदो बेदर गैया हा मुथासे मोनबाय मैगङा खुथ्रा मैगङा
BPF नि आरो कंग्रेसनि फ्लेग लानानै गेलेलायबाय थादो फोथारावहा बिथांमोननि गेलेनायनि गोजोननायानो एसे आलादा जाखायो गथ'फोरनि गोजोननाया ओमफ्राय नै बिथिंगालि आरो थांसिन बिसोरो बाला बाला ada गावकी बुस्थि दाबारि नाम बावरिपटा साफा साफा खानानै बोरै थाबायलांखो लेस्रा मोनलायबाय लेस्राखौ आरो बोथिसे जानायनि खालायबाय जाहा नै बिथिं खालायबाय नै खाबाय आरोना बोथिसे जानायनि थाखाय न'नि बारिनि बियो आं गायनानै फैनाय नैबे मिनिदो पनसमिया आं गायनानै फैनाय मोननायखाय बे गासिबो आंनि बागान गोजा दा आंनिया गारिया बैहाय दङ आरोना नै गारिया mini bau layer na video kambau bu nih semua layer na video kambau beri itu nani jaga jaga tarle Dapat? Tadi jangan karya gua kebayar tum selana apa ini nolnya tadi karya gua kebayar na oga sih buka aku jebai no parse thang nasi tadi bisere nih buat hasil bibar potol आरो सबाय बिमा लेस्रा लाबाय ओमफ्राय नैबे अमानि थास' हाना लाबाय नै दायो गाखोनोसै आरोना न' फारसे मोनहैसिगोन गारियाव गाखोबाय दायो थांनोसै बे जाबाय जोंनि मुस्लिमफोरनि बुधबार हाथाय बा बुधबार दिल्ली मार्केट नैबे मुस्लिमफोरा बे हाथायखौ धोनस्री बाजारबो बुङो नाथाय जोंनि बर'फोरा बुधबार हाथाय बा बुधबार दिल्ली मार्केट होनबासो बुजियो आरो मैगं थाइगंनि बेसेना बेहाय जोबोद दाम खमावनो मोननाय जायो मा जानो लुगैदों हा पकरि जानो लुगैदों नै बियो नै जि बोरिया अखादों आरोना दा पनसमिया लायबाय नै